जाबाय नोंना बेफोरावनो एथ' टेनसन लायो होनबा माबा होनदोंमोनलै भिडिअ जादों भिडिअ नोंसोर जाखाबायमोन बेनो फार्स्ट टाइम खाना जानाया आं जाखायाखैमोन मम'खौ आं केमेराखौ लाजियालै जानि एसे खिनाया लागायानो बेथा हागौ खामानि मावजानाय नङाबो मावखायो मोसौनि मम' रायजोफोर मोसौनि मम' हाथायाव मोनो ओइ सिस्मासै रायजाला सिदा रायजागौ आही मासै बिलोमा फिसाय फाग्ला 10 जननि फिसाय गारबाय बेबो मा इंलिसजों गारा दोनबा मा इंलिसजों